All BTC TET Qualified Teacher Association हिसाबै जों चिरां जिल्ला कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि हिसाबै जों दिनै मोनसे प्रेस मिट लादों। बे प्रेस मिटनि गेजेरजों जों ओरैबायदि फोरमायनो नागिरदों जे सोलिबाय थानाय BTC सरकारा बावैसो सान सिगां माने गोबांथार माने फोरोंगिरिफोर उइदाउट माने सार्कुलार होआलासे एडभार्टाइजमेन्ट होआलासे जों निजुक्ति होनायखौ जोङो मोजां मोनाखै बा जों बेखौ गोजोननाय गैया, दुखु फोरमायदों। जों 2012 मायथाइनिफ्रायनो 13 मायथाइ 2013 बा बे गोबांथार बोसोराव जों बोसोर जोङो टेट टिचार हिसाबै जोङो कन्ट्राक्चुअल टेट टिचार हिसाबै जोङो फोरोंबोगासिनो दङ। दा दिनै जों नुफैबाय जे जोंनि प्रेजेन्ट जे BTC सरकार, बे BTC सरकारा 1999 आव साख्रि मोननाय ना मानायनो बिथांमोनखौ फेस वाइसआव पार्मानेन्ट सोगासिनो दङ। आरो बेल' नङा, 2013 मायथाइयाव जे कन्ट्राक्चुअल टेट टिचार हिसाबै निजुक्ति मोनि माखासे मेरिट लिस्टआव थालांनाय, जायखौ बै समाव BTC सरकारा 6 मान्थ मोनसे नामाकरन होनानै बिथांमोनजों 8000 बा माबा मोनसे सेलारि होनानै बिथांमोना मोनसे प्रक्रिया स्टार्ट खालामदोंमोन। दा बै बिथांमोनाबो फैयै 2019 मायथाइयाव बा 2017 मायथाइयाव बिथांमोना कन्ट्राक्चुअल टेट टिचार हिसाबै माखासेया बहाय निजुक्ति लानो हादोंमोन बा साख्रि लानो हादोंमोन। आरो बिनिनो माखासेया थालांदोंमोन, मेरिट लिस्टआव थालांनाय माखासे थालांदोंमोन। दा बे थालांनायफोरखौ नै दाख्लै 28 जे मार्च 2023 बहाय मा खालामदों, डाइरेक्ट BTC सरकारा बिथांमोनखौ डाइरेक्ट पार्मानेन्ट साख्रि होनानै बिथांमोनखौ लादों, एबजर्ब खालामदों। दा बहाय जों दुखु मोनदों। मानो दुखु मोनदों होनबा जोङो 2012 मायथाइनिफ्रायनो बा 2013 मायथाइनिफ्रायनो जोङो चिरां जिल्ला बा बिभिन्न जोंनि BTDनि माखासे जिल्लाफ्राव जोङो खामानि मावगासिनो दङ। मोजाङै मोजां जों फरायसालिखौ जों सार्भ खालामगासिनो दं, सेवा खालामगासिनो दं। नाथाय दिनै जों नुफैबाय, जायफोर सेवा खालामदों बिसोरखौ नक्साट खालामनानै जोंखौ एंगारनानै जोंखौ इनजास्टिस खालामनानै नै दाख्लैहाय 28 थारिखआव जायफोर थालांनाय, जायफोर क्वालिटियाव थालांनाय, मेरिट लिस्टआव थालांनाय बिथांमोनखौ डाइरेक्ट पार्मानेन्ट होनायखौ जोङो खोब दुखु मोनदों। बेनि थाखायनो जों बे प्रेस मिटखौ लानाय जादों। नोंथांमोना दा मा लुबैयो, मा जाजानाय? दा जोङो ओरैबायदि लुबैयो जे जोंनाव अलरेडि मोनसे मेरिट लिस्ट होनाय मोनसे NCT नर्म्स मोनसे जोंनाव दङ, जायनि नर्म्सजोंसो जोङो सासे फरायसालिखौ मोजां फरायसालियाव मोजां फोरोंगिरि थिसननो हायो। जों बेखौ मिथिगौ, बा सरकारनिबो बे मोनसे गाइडलाइन्स। दा दिनै सरकारानो सरकारनि गाइडलाइन्सखौ दिनै मानियाखै। दा बेवहाय बे खेथ्रआव जोङो दुखु मोनदों। दा फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना जे नैबे जे प्रक्रिया जादों, बे प्रक्रियाखौ स्टप खालामनांगौ, थाबैनो बन्द खालामनांगौ। आरो बेवहाय मोजाङै निजुक्ति पार्मानेन्ट होनोबा मोजाङै निजुक्ति माने एज पार मेरिट लिस्ट जाहाथे होयो। जों मिथिगौ बयबो पार्मानेन्ट टिचार जानो लुबैयो, कन्ट्राक्चुएलाव रावबो थानो नागिरा। मानो होनबा कन्ट्राक्चुएलाव माखासे लिमिटेसन दं, जाय लिमिटेसनखौ जों भुगिनांनानै दङ। बहाय माने DA नि खोथा दङ। बहाय जोङो DA खौ जोङो माखासे पार्सेन्टखौनो जों मोना। बेनिफ्राय जोङो माखासे जों जेनेबा जोंनि सार्भिसा सिकिउर नङा। बिदिनो गोबांथार माखासे सिङाव माखासे बाथ्राफोर दङ जायखौ जोङो बहाय बुंजोबनो थाङाखै। बिनि थाखायनो जोङो सरकारि साख्रिखौ जोंनो नांगौ, बा बयनोबो नांगौ। बेखौ रावबो बेखौ नाङा होननानै बुंनो हाया। जिहेतु जों मावखाबाय हिसाबै जोंहा एक्सपिरियेन्स दं, आरो जों मेरिट लिस्टआव मोनखानाय हिसाबै जोङो जाहाथे फैबाय थानाय समाव सरकारा मोजाङै मोजां जे प्रक्रिया सेलेक्सन प्रक्रिया बेखौ मेरिट लिस्ट एज पार मेरिट लिस्ट जाहाथे बानायो। जों मिथिगौ सिगां समफ्रावबो 2012 मायथाइयाव जोंना मोनसे जायफोर बिथांमोना प्रक्रिया जादोंमोन, मोनसे प्रसेस जादोंमोन। बे प्रसेसआव जों नुदों बेवहाय एज पार मेरिट लिस्ट आरो बेवहाय सिनियरिटि बेसआव एबजर्ब खालामनायखौ जों नुनो मोनबोदों। नाथाय बेबायदि प्रक्रियाखौ नैबे दा सरकारा बेखौ खालामाखै। जों मिथिगौ चिरां जिल्लायाव दिनैसिमबो मात्र मेरिट लिस्टआव 7 टिचारल'। बेवहाय जोंना मोनब्रै मिडियाम दं, एसामिस मिडियाम दं, बर' मिडियाम दं, बेंगलि मिडियाम दं, हिन्दी मिडियाम दं। दा बे मोनब्रै मिडियामाव दिनैसिमाव जों नुदों एज पार मेरिट लिस्टआव मात्र LP बा ME सेक्सनाव जोङो एज पार मेरिट लिस्ट मात्र जोंना 7 टिचार्सल' दिनै
पार्मानेन्ट टिचार होनायखौ जों नुनो मोन्दों वायरेस आसाम सरकारनियाव जों दिनै नुनो मोन्दों गोबांबार बिसिनाव माने पार्मानेन्ट साख्रि कन्ट्राक्चुवेलनिफ्राय पार्मानेन्ट साख्रि होनायखौ जों मेलाबार नुदों नाथाय जोंनियाव मा रहस्य जों मिथिनो थाङा जों मिथिगौ खिन्थु सरकारनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि बिटिसि सरकाराव फैनो एसआइ एप्रुभेल एथ'खिनि हाजार फैयो होननानै जों खोनायो जों बेखौ मिथियाबो माबायदि गभर्नमेन्टनि सिङाव माबायदि दङ जों एसे कर्मरत जों बयबो माने साख्रिसो मावो नालाय जों बेफोर अफिस कासारियाव जों थांनो एथबां सम मोना नाथाय जों दिनै मिथिदों जोङो माखासे सर्सनिफ्राय जों मिथिदों नोंथांमोननि साख्रिया माथो ओरै जाबायनो जों होननानै मिथिदों जों जोबोद दुखु मोनदों जाहाथे जोंनि प्रेजेन्ट सरकारा जों जेथु बुंदोंमोन परिबर्तन जों परिबर्तन खालामगोन सोलोंथाइनि फारसे परिबर्तन खालामगोन बायदिसिनानि फारसे जों परिबर्तन खालामगोन जेथु होनदोंमोन बेनिखायनो जों ओरैबायदि परिबर्तन जाजानो लुबैयो जाहाथे जोंनि नैबे बिटिसि एलेकायाव जाहाथे मोनसे मोजां सोलोंथाइनि परिबेस जाहाथे फैनो होयो मोजां फोरोंगिरि थिसननायनि गेजेरजों बेखौनो जोङो सरकारनिसिम खावलायनाय जाबाय थेंक इउ जों दासिमाव जेबो सानथ'वाखै जोङो साननो बेखौनो जोङो साननांगोन जे फैबाय थानायाव जेरै गणतन्त्रिक आन्दलन आरो बेनिफ्राय जों कर्ट कासारियावबो जों थांनांगोन सिगां समावबो जोङो मोनसे समाव जोंनो मोनसे प्रक्रिया जानाय समाव 2005-06 जेब्ला बिथांमोननो प्रक्रिया होदोंमोन बिसोरनाबो एस पार एनसिटि नर्म्सखौ नक्साद खालामनानै बिसोरनोबो बै समाव साख्रि थिसननाय जादोंमोन पार्मानेन्ट साख्रि बै समावबो जोङो मोनसे जोङो माने गुवाहाटी हाइकर्टनि जोङो मोनसे केस होनाय जादोंमोन गुवाहाटी हाइकर्टआव दा एबारबो जोङो फैबाय थानाय समाव खिन्थु बेफोर प्रक्रियाखौ जोङो लानाय जाफिनगोन होननानै जोङो निस्सय फैबाय थानाय समाव जों बेखौबो सावरायनाय जागोन आरो बेजों लोगोसे जों डेम'क्रेटिक भाबै जोङो बेवहाय गोबांथार हाबाफारि जों लानायनि माने जों साखाफारा जागोन बेखौ जोङो सिगांग्रो बुंनाय जाबाय थेंक इउ जोङो खोनानो मोन्दोंखि रिसेन्टलि जिथुनाखि खालामबाय इउनिटि ग्राउन्डआव होदों बेनि समाव नोंथांमोना मा बुंनो सानो बे जोङो मोनसे भिडिअ नुदों शेयार खालामदों मोनसे इउटिउबाव जों पेपार मिडियायावबो नुवाखै बा नोंथांमोननि जे राइजिं बड'लेण्ड बा नर्थ इस्ट निउस नङा होमबा बेफोर निउसाव जों नुवाखै दिनै नोंथांमोनखौ निस्सय बिथांमोना माखासे माने सिङाव बेले बेजेखाय निस्सय नोंथांमोनखौ लेंहराखै जानांगौ जों मिथिया ना नोंथांमोनासो माने बेफोर निउसखौ होआखै नामा जों बेखौ मिथिया बा जोङो नुबाय थायो जे माखासे गभर्नमेन्टनि डेभेलपमेन्टआव खामानि होबा नोंथांमोनखौ लेंहरनानै बिराद पेपार मिडिया बिराद होयो जों नुबाय थायो नाथाय नै दाख्लैनि बे जे रिक्रुटमेन्ट प्रसेसनि बे माबा राननाय माने बे एपइन्टमेन्ट राननायखौ जों मिडियायाव नुवाखै नाथाय सासे मानसिनि इउटिउब चेनेलावसो जों नुदों दा इउटिउब चेनेलाव नुनानै जोङो जोंनि गेजेराव जों चेनेल बेयाव नायनानै जों नुबाय आसरित जे बेवहाय मोनसे स्पिच होदों जाय मानसिया एंकर खालामदोंमोन बेनि खाथियावनो दंमोन जोंना प्रमद बर'आ जिरायना दंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसि चिफ आरो निलुत सरगयारि बिथाङाबो बेनि खाथियावनो जिरायना दंमोन बिथांमोना जोंनि बिटिसिनि जे बिटिसि खुंथायनि गोहोआव दङ बिथांमोनानो बिटिसिखौ सालायगासिनो दं दा बिथांमोननि खाथियावनो एंकरिंआव ओरैबायदि खालामदों जों एंकरिंआव खोनादों जे बिथांमोनखौ हिउमेनिटि बेकग्राउन्डआव जों साख्रिखौ होनाय जागोन ओरैबायदि होनदों सोरनाबा 2 बोसोर साख्रि दंनो सोरनाबा 4 बोसोर साख्रि दंनो सोरनाबा 5 बोसोर साख्रि दंनो बेबायदि होननानै बिथांमोना हिउमेनिटि बेकग्राउन्डआव साख्रिखौ होदों होननानै बेखौ क्लियारलि जोङो भिडिअआव जोङो नुनो मोन्दों भिडिअआ जोंनाव दं नोंथांमोननोबो जों शेयार खालामनो हायो भिडिअखौ जों डाउनलड खालामना लादों नोंथांमोननो जों शेयार खालामनानै आरामसे होनो हायो जुदि नांगौबा दा खोथाया जाहैबाय माब्रैहाय दिनै इडुकेसन सेक्टराव बोले हिउमेनिटि बेकग्राउन्डआव साख्रि होनो नागिरखो हिउमेनिटि बेकग्राउन्डआव साख्रि होनोबा होमबाथ' माने मा होननांगौ सोलोंथाइया माने गाज्रि भागैसो थांगोन जों बेखौ नुहुरदों हिउमेनिटि बेकग्राउन्डआव होनाय लोगो लोगो सोरबा जाथारिखौबो होनो हागौ दिनैनि थारिखआव जों नुदों फैबाय थानाय जे सेसन एस पार निउ इडुकेसन पलिसि 2020 बा नेशनेल इडुकेसन पलिसि जायखौ होनदों दा निउ इडुकेसन पलिसि खिन्थु बेखौ नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 बा नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 मथे जों नुनो थांगासिनो जे क्लास 6निफ्राय एबारनिफ्राय मेथ्स आरो साइन्सआ इंलिश माने रावजोंसो इंलिश बिजोंजोंसो फोरोंनाय जासिगोन होननानै आसाम सरकारनिफ्राय अलरेडि जोंनि स्कुले लेखा बिजाब दिनैहाय हरनो आराम्भ जाबाय दा बे बेलायाव बोरै हिउमेनिटि बेकग्राउन्डआव क्वालिफाइड जुदि टिचार जाया एनसिटि नर्म्स जुदि माने गैयागालानो बोरैहाय टिचार हरनो सिगांखो बेखौसो जोङो सिन्था जादों हिउमेनिटि बेकग्राउन्डआव जुदि हरोबा जोंनि गरिब गुन्द्रानि फिसाफोर फरायनाय बे गभर्नमेन्ट स्कुला मा जागोन बहाय जुदि जोङो गभर्नमेन्ट स्कुलनि गथ'फ्रा जुदि मोजां सोलोंथाइ लानांगौना माब्रैहाय साख्रि लानो हागोन माब्रैहाय आसामनि माखासे साख्रिफोराव बोरै कम्पिट खालामनो हागोन माब्रैहाय नेशनेल लेभेलनि साख्रियाव बोरै कम्पिट खालामनांगोन बेखौ साननो लगैया जोंनि बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बा बिटिसिनि लिडारफ्रा बेखौ साननो लगैया खुब जरुरि होननानै जों सानो आरो बेजोंनो फोरमायहरो जों बिदिब्ला नोंथांमोना जायफ्रा रिसेन्टलि एपइन्टमेन्ट मोनदों बिसोरनि थाखाय
हेंथा नामा जायफोर एपइन्टमेन्ट मोनदों बिसोरनि थाखाय हेंथा नङा दा बहाय जुदि माबा मोनसे क्वालिटिजों जुदि होदोंबा जों खुनु हेंथा गैया खिन्थु साख्रि मोननांगौ बयबो राइट आनइमप्लयमेन्टआ बारायगासिनो दं साख्रि मोननांगौ बेखौ राइट नाथाय जों बिसोरनि एगेन्स्टै जों खुनु हेंथा गैया हेंथाया जाबाय जोंना प्रसेस आरो जोंखौ बोरै नक्साद खालामनानै बोरै बिथांमोना साख्रि होगो बेवहायसो जोंहा हेंथा जों सोरनिबा साख्रि मोननायखौ जों रावबो हेंथा गैया जोंनि टिचारा रावबो हेंथा होफेराखै सोरबा साख्रि मोननायखौ नाथाय जोंखौ नक्साद जोंखौ नासयनानै जों जे मेरिट लिस्टआव जे जोङो दंमोन बै समाव मेरिट लिस्टआव मोननायखायसो जों दिनै कन्ट्राक्चुवेल दा जोंबो कन्ट्राक्चुवेल बा बिसोरखौबो कन्ट्राक्चुवेलाव लानांगौमोन माबोरै बिसोरखौ डाइरेक्ट पारमानेन्ट होगो बेवहाय जोंहा गोसोआ दुखु जादों जोंनि बिखाया गावदों बेखिनि